Halo lah kabar nang man boy nasi man. Angkat nai budak. Kamera ni budak nai bifak. Bawa kana budak eh. Ada. Ma kamu bisa dulu. Bawa kana budak ni boy. Kamera nang ke budak. Kada udah budak. Nunggu sini helma. Busto baran nga. Suman. Nunggu lagi dulu. No. Tuh nunggu tang. Buna made ya. Tang mazun. Nanti batai nang bisa moननाय नङा ना ओंखाम जानो मोननाय नङा ना बाबा थैबाथा आं थांना थाबासो नोङो मोजां गस्ला मोनगोन जन्था मोनगोन मा होनो इखो डगि मोनगोन पुतला मोनगोन Yummy मुली खाता है Kavya Rani yummy मुली खाता है mam dia mau muly apa sana ni Munuka biana muly doang dan mau apa angse time tu Munu Rani मा खालामदों मा सना Kavya Rani मा खालामदों मा Kavya Rani मा खालामदों नों सना मा खालामदों ओमफ्राय मा होनदों ओंखाम जाबायना नों ओंखाम जाबायना नों दा Papaya fide. नों ओंखाम जाबायना जायाखै मा Papaya fide. नों ओंखाम जाबायना जायाखै पापायानो नोंजों ओंखाम जाबायना जायाखै नों मा Saya kai. दासो मा गाबदोंमोन इयाव Ya एम्बु ibu. एम्बु बुंला गावदोंमोन नामा नै Kavya Rani आंखौ बुदोनो आइदे बुना मा आइदे हामा थैगोनलै बाबाया थैगोन आइदे बाबाखौ बुथारबायनो मन'रान काबियाया आइदे जाबायलै बुनांलाय थैबाय आं आइदे हामा थैबाय आं थैबाय आं गैला थैबाय आं सेस आइदे Popon. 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 popon